खावलायबाय जोंहा सासे आलासि दङ डक्टर बिदुल बसुमतारी एसिस्टेन्ट प्रफेसर डिब्रुगड़ इउनिभार्सिटी बिदुल बसुमतारी बिथांखौ सिनायथि लानो खावलायबाय आर'नाइजों जों बरायगोन। खुलुमबाय मानिजाथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि थान्दै जखनथाइ बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला फरायसालिमानि सोलोंथाइ फोथार मुं होनानै खुंजानाय बे गेवलां फोथाराव सानथामनि हाबाफारि दिनै जोबथा सान बे जोबथा साननि गेवलां मेलखौ दैदेननाय मानिजाथाव मुस्रि दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि सिबिनां फुजिनां आफादगिरि बिथां बे हाबाफारिखौ बेखेवनानै होलांनाय आसामनि केबिनेट मन्त्रि मुस्रि उरखावगोरा ब्रह्म गेदेमा बिथां बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै जोबोद ओंथि गोनां आरो माखासे बोसोन आरो माखासे बाथ्रा जारिमिन जोंनो दिनै मिथिहोबाय मानिजाथाव मुस्रि रन्जित शेखर मुसाहारि IPS आगुनि रायजो बेंगिरि मेघालय आज इस कार्यक्रम में उपस्थित हमारे आज के जो निर्दिष्ट वक्ता बहुत दूर दिल्ली से आए हुए हमारे मेहमान और बोडो जाति के विषय में बहुत समय काम करते आए प्रोफेसर रमेश चंद्र भारद्वाज जी बे हाबाफारियाव जोंनि गेजेराव दङ मानिजाथाव मुस्रि रमिय' पि नार्जारि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा BKWAC निनो मानिजाथाव मासिगिरि मुस्रि अनिल बसुमतारी बिथां UBPO नि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि मनरन्जन बसुमतारी बिथां आरो बे हाबाफारिखौ जोबोद खस्थ'नि गेजेरजों खुंफुंनाय बान्जाय आफादनि मानिजाथाव गेदेमा आफादगिरि मावफुं आफादगिरि गाहाय लोंथिंगिरि बिथांमोनजों लोगोसे गासैबो बिबानगिरि बिथांमोन जौसाङाव जिरायनाय गासैबो आलासि बिथांमोन जोंनि सायनासालियाव जिरायनाय गेदेमा रायजो राजा अनजालु अनजालि फरायसा फरायसुलि नोंथांमोन आरो प्रेस मिडियानि मानिजाथाव खौरांगिरि नोंथांमोन बारा गोलाव बुंनांगौ होननानै सानाखै जोङो दासिम गोबां बिबुंथि जों खोनाखाबाय आरो बिथांमोननि जि बिबुंथि बे बिबुंथिनि गेजेरजोंनो जों दिनै जोंनि हारिया आथिखाल मा बिथाथियाव सौफैदों आरो बे हारिया दिनैनि दिनाव बे बिथाथियाव बोरै सौफैखो बेखौ जों एसेबाबो आन्दाज खालामनो हायो रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोना मोनसेल' बाथ्राखौ साननानै नाय दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव जुदि गायसनजायामोनबा बा दिनैसिम जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावामोनब्ला जोंनि हारिनि बिथाथिया बबे लामाजों खारगौमोन बिनि सोमोन्दै दिनैनि गाहाय आलासि गेदेमा बिथाङाबो एसे बुंलांदों आरो बेखौनो आंबो दिनै एसे आरोबाव नोजोर बोनो थाखाय सानदों जों मालाबा समाव बुंनो नागिरो
जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मानो खालामदों, दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव मानो हाबदों, बे खामानिया दुलाराय बर' फरायसा आफादनिमोन नामा, बायदिसिना बाथ्राखौ जों मालाबा समाव बुङो। नाथाय रायजो राजा नोंथांमोना मालाबा सानदोंना जे सरकारनि जि खामानि, बे सरकारनि खामानि दामानिया जेब्लायबो बर' हारिनि मोननै आफादखौ नोजोर होयो। बे मोननै आफादा जाबाय, जोंहा दहाय दिल्लीनिफ्राय फैनाय जोंनि मानिजाथाव आलासि बिथाङाबो बुंदों, प्रफेसर रमेश बरदस बिथाङाबो बुंदों जे बर' हारियाव मोननै आफाद, एबसु आरो बड' साहित्य सभा। बेवहाय मालाबा समाव सरकारा ओरैबायदि डिसिसन लानो सिन्था खालामो, नाथाय बिथांमोना सानफिननो गोनां जायो, बिथांमोननि गेजेराव ओरैबायदि सावरायनो गोनां जायो। आं हारसायावनो बुंनोसै যে ঠিক আছে, তেওঁলোককতো আমি মনাব পাৰিম, সিহঁতকতো আমি মনাব পাৰিম, কিন্তু বড়োসকলৰ মাজত দুটা সংগঠন আছে, এই দুটা সংগঠনক আমি কেনেকৈ মনাব পাৰিম, কোনে মনাব? बे मोननै आफादानो जाबाय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद। आरो बेनिखायनो दिनै बर' हारिया नैबे बिथाथियाव सौफैदों। रायजो राजा नोंथांमोन, दिनै बर' हारिया बुहुमनि गेजेरावनो सिनायजानाय मोनसे बिथाथियाव सौफैबाय। जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि हारिमु, जोंनि थामोनथा, दिनै बेखौ लानानै जों आवगायबाय थादों। बुहुमा दिनै गोमोदों जे बर' हारिया 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफाद जोनोम जानायनि उननिफ्राय जों दिनैनि दिनाव जुदि बे 74 बोसोरनि गेजेरावनो बेसेबां आवगायदों, बेखौ नायोब्ला हिसाब निकास खालामब्ला जों नुगोन बे हारिनि जौगानायाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिहोमाया अराय सम दंबाय थायो। आरो बेखौ जोङो लाखिबाय थानांगोन। रायजो राजाया बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादखौ अननांगोन। रायजो राजा नोंथांमोन, सोरबा सोरबा गावनि सार्थआव गोबां खोथा बुंनो हागौ, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि आफादा दिनै मा खामानिखौ मावाखै नोंथांमोना साननानै नाय। रायजो राजा नोंथांमोन, हारिनि अलखद समाव नोंथांमोना रायजो राजाया बबे आफादखौ मोनदों? बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफादखौ अराय सम मोनदों। बर' थुनलाइ आफादा जों मालाबा मावनो हास्लाबावाखै, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो हारिनि थांनाय थैनाय, राजखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ खान्थि, रांखान्थि, बबे बिथिङाव आखाइ होआखै नोंथांमोना साननानै नाय। दुलाराय बर' फरायसा आफाद गैयामोनब्ला दिनै जोंनि गेजेराव जौ जुवा, आड्डा, समाज फोसाबनायनि बेलायाव मा खामानि मावनो गोनां जायाखै। समाजखौ जुदि जोङो जौ जुवाजोंनो जुदि थांहोनांगौ जायोमोनब्ला बड'फानि जि सिमां, बर' हारिखौ मास्टार रेस दानाय, आबुं हारि दानाय, बे सम्भब जागौमोन ना? जानाय नङामोन। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेयो मोनसे फरायसा आफादल' जानानै थायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' हारिनि मोनसे गागि आफाद, जाय गागि आफादखौ जों दिनै माहारि आफाद होननानै बुंनो हायो। बेवहाय रावहाबो सन्देह थानो नाङा। बर' थुनलाइ आफादा जेरै बर' हारिनि माहारि आफाद, बर' फरायसा आफादाबो बर' हारिनि माहारि आफाद। आरो आं दहायनो बुंखादों, जाय खामानिखौ बर' थुनलाइ आफादा मावनो हायाखै, बे खामानिखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबसोमनानै खामानि मावदों। सरकारा साननो गोनां जादों, बिथांमोना नैथि खेब सानफिननो गोनां जादों जे एबसुआबा मा बुङो, बर' थुनलाइ आफादाबा मा बुङो।
जानो हागौ नोंथांमोना मिथिया दाख्लैबावै जेब्लानाखि गोलैसोनाय हारिफोरनि जि खाबुखौ जोंनिफ्राय सेनो नागिरदोंमोन बै समाव आसाम सरकारा ओरैबायदि आवगायबायमोन जाय आवगायनाया जोंनि हारिनि जोंनि बे गोलैसोनाय मोन 14 हारिनि थामोनथायाव बिराद गिदिर मोनसे अलखद लाबोबायमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया मोनसे मेसेजनि गेजेरजों नोंथांमोना गोबाङानो मिथिया बिथांमोना बुंनानै लायाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया मोनसे मेसेजनो जेब्ला आसामनि गिबि मन्थ्रिनो हरो बिथाङा थाबथानो गोनां जादों रायजो राजा नोंथांमोन आरो बेनिखायनो जों दिनै बे समाव साबायखर बावनानै आखाइ खबनानै होबायबो गोरलै बाथ्रा नङा बेफोर खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोदों हारिनि गार्जेन दिनै बिथांमोना जोंनि फिसा नाथाय बिथांमोननि खामानिया जोंनि गार्जेननि खामानिखौ मावनानै दिनै बिथांमोना दिन्थिबोदों बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइनि बिथिङाव जावरिखांनाय लाबोदों बर' हारिनि समाजखौ फोसाबबोदों दहाय जोंहा जोंनि गाहाय आलासि बिथाङा बुंलांदों जे दायना दायनि आरो बेनि अनगायैबो दिनै बर' समाजाव जेरैबायदि मोनसे लामायाव थांदोंमोन दिल्लीयाव थांनानै सोरजोंबा लांखार जानाय ट्रेनजों सोरखौबा लांखारनाय बेफोर खामानिखौ हमथानो गोनां जादों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बेयावबो सोंगोन नामा जे दुलाराय बर' फरायसा आफादा बहाय मानो हाबदों सोंगोन नामा बिथांमोननि खामानि मावनायनि थाखायनो दिनै बर' हारिया बुहुमाव सिनाय जादों जाय बागुरुम्बा मोसानाया दिनै बुहुमनां मुंदांखा जाबाय चाइना दैली बायदियाव दिनै फोसावदों 20 कौटिनि बांसिन मानसिया दिनै नायबाय सुइजारलेण्डनि दाभसआव आसामनि गिबि मन्थ्रिखौ सोंदों जे बे बर'फ्रा माबायदि दिनै बर'खौ मिथियै रावबो गैला दुलाराय भारतआ मिथिजोब्बाय गोदान दिल्लीयाव जेब्लानाखि जोङो 2025 मायथाइयाव बड'लेण्ड महोत्सव जों फाथिहैदोंमोन 2024 मायथाइयाव भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङा गावनि खुगाजों सिमान लादों जे बर' हारिनि जि आब्रुथि बर' हारिनि जि समायना रमायना हारिमु बर'फोरनि महर मुस्रि गाननाय जोमनाय बिथांनि गोसोखौ देरहानो हाबाय बिथांनि मेगनजों मोदै गदों हरसेनि गेजेरावनो बर' हारिखौ दिल्लीयाव मिथिजोबदों भारताव मिथिजोबदों आरो दाख्लै बे बागुरुम्बा मोसानायनि गेजेरजों सारा बुहुमाव दिनै बर'खौ मिथिबाय बर'फ्रा दिनै आवगायबाय थादों नाथाय बेनि गेजेराव रायजो राजा नोंथांमोना साननो नाङा जेब्ला मोनसे हारिया जौगाबाय थायो आवगायबाय थायो बेनि गेजेराव गोबां खैदां खैफोदबो फैयो बर' हारिनि गेजेराव खैदां खैफोदबो फैया नङा फैदों आरो नाथाय बेनि मोगा मोगिखौ बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादा जों खालामबोदों आरो बे खामानिखौ जों मानो मावदों बर' रायजो राजानि थाखाय जोंनि उन जोलैनि थाखाय जोंनि उन जोलैया जाहाथे मोजाङै रायजो जालांनो हायो मोजाङै थांनानै थानो हायो बेखौ नोजोर होनानै बर' फरायसा आफादा खामानि मावदों बर' थुनलाइ आफादा खामानि मावदों बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै जोबोद गोजोननाय मोनदों जे बर' हारिनि माखासे गोनां बाथ्रा जारिमिनारि बाथ्रा दिनै जों मिथिनानै मोनदों दिनै जोंनि गेजेराव सासे गाहाय बुंथिगिरि दङ दिल्लीनिफ्राय फैनानै दिनै बिथाङा खस्थ' खालामनानै फैदों नोंथांमोना मिथियाखै जे बिथाङा मा खामानि मावदों बर' रावादि भारत संबिजिरनि 8थि फारिलाइयाव थिसनजाबाय बड' भाषा को भारत संविधान का 8th शेड्यूल में अंतर्भुक्त करने के लिए जो काम किया आज हमारे बीच में है और ये है वो है प्रोफेसर रमेश बरदुआ जी बिथांमोना खामानि मावबाय थादों बर' हारिनि राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय सिर्फ ये नहीं बेल' नङा बड' साहित्य सभा का जो
65 एनुअल कॉन्फ्रेंस बिजली में हो गया। इस सेशन में उन्होंने एक किताब, जिस किताब का नाम है महामानव महात्मा गांधी, इस किताब को भी हिंदी से इंग्लिश से बोडो भाषा में अनुवाद किया प्रोफेसर रमेश भारद्वाज के इनिशिएटिव में। बेफोर गोरलै बाथ्रा नङा, जों हारिखौ जों खामानि मावबाय थादों हारिनि थाखाय। गान्धी हिंदुस्तानी साहित्य सभा, बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बर' स्टडी सेंटर दिल्ली, हम अभी एक साथ काम कर रहे हैं। बोडो भाषा को, बोडो जाति को विश्व में प्रतिष्ठित करने के लिए हम अभी एक साथ काम कर रहे हैं। और ये हमारा जो ये प्रोसेस कंटिन्यू चलते रहेंगे। बेखौ जोङो होबथाया, जों बे खामानिखौ मावबाय थागोन। ऑफलाइन ऑनलाइन जो बोडो स्टडी, जो लर्निंग प्रोसेस, जो सिस्टम, इसके लिए हम अभी काम कर रहे हैं। जायफोर जोंनि बर' माने गुबुन हारिफ्रा बर' राव सोलोंनो गोसो बिथांमोना अनलाइन आरो अफलाइन बर' रावखौ सोलोंनो हागोन। बेनिबो जों खामानि मावबाय थादों जयैनो। जोंखौ सोंगोन नामा अब्ला जे बर' थुनलाइ आफादा, बर' फरायसा आफादा मा खामानि मावदों? जोंदि जोंनि हारिनि राव थुनलाइ, जोंनि हारिनि सिनायथि थामोनथाखौ दिनै जों लानानै खामानि मावदों। बिनिनो मोनसे उदाहरन। आरो बेबादि उदाहरना जोबनो गैया रायजो राजा नोंथांमोन। बारा गोलाव बुंलिया, बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।